अब्ला जोङो नेक्स्ट कमेन्टखौ नायबावनि स्वर्न बसुमतारी बिथाङा बेबायदि कमेन्ट लिरनानै हरदों। थाख्लायखौ आं बे समनिफ्रायनो नायनो हाया। जाय चेनेलाव बुंदों एमजे बेयावबो बहुद बुंहरबाय आंबो वान साइड जादों माने जेम्सखौ दमसो होनाय जादों। स्वर्न बसुमतारी नोंथां बे खोथाया थारैनो सैथो। जाय चेनेलाव फैनानै थाख्लाया जेम्सखौ इनसाल्ट खालामदों। सानै दायनिगिरिनि सायाव सासेखौ थख' दोननानै बिथाङा सासे हौवा मानसिखौल' दायनिगिरि नुबाय थादों आरो बेखौल' इनसाल्ट खालामबाय थादों आरो बिनि सायाव गाज्रि बाथ्राजों रायनानै बेखौ दमसो होबावदों। मा रोखोमै दम होदों होनना बुङोब्ला गावनि बुंनाय बाथ्रानि सायावनो जे आंखौ रिप्लाइ दा होफिन नङाब्ला आं रागा जोंनांगौब्ला बोरैबासो जागोननो। जुदि थाख्लाय नोंथां बा थाख्लाय आदा नोङो जेम्सखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया जेम्सखौ फल खेवनो चान्स होनायसो जादों। जुदि आदा जेम्सआ फल खेवनांगौब्ला हयथ' जानो हागौ नोंबो बिसानिफ्राय आउट। नोंनि दमखौ जेम्स आदायाबो गिग्रा नङा। नों गावखौनो गाव मा सानदों? मानो होनना बुङोब्ला नोंनि बेकग्राउन्डआबो माखासे गुबुंले बिनि थाखायनो बाथ्राखौहाय सालाय हमथानानै बुं। नङाब्ला जानांगोन नोंबो जेम्स आदायाबो जुदि गावखौ उन सिगां सानालासिनो नोंनि सायाव डाइरेक्टलि फल खेवनानै रिएक्सन हरफिनोब्ला नोंहाबो गोबां साननांगौ जागोन। नोङो बे एमजेनि चेनेलाव फैनानै वान साइडल' बाथ्रा बुंनाया मोजां जायाखै। गोबां सुबुङानो मोजां मोनाखै। जायहा गेम्सखौ मोजां मोनग्रा बिसोरल' मोजां मोनदों नोंनि बुंनाय बाथ्राखौ। नोंबोथ' गेम्सखौ मोजां मोनो ना बिनि थाखायनो आरोना। नेक्स्ट कमेन्ट लोगोफोर जोङो नायनि। नेक्स्ट कमेन्टआवहाय दङ जोंहा अनलाइन दसे। जाय इउटुबारफ्रा गावनि बयफ्रेन्डखौ देखायदों बिसोरहानो बरनाम मोनदों। सासपेक्ट खालामजादों। प्रुफ खालामनो हाब्लासो बुंनांगौ। जानला मोनला बुंग्राफ्रा गोरोन्थि खालामदों। नंगौ बियो थारैनो सैथो। जाय सिख्लाफ्रा बा जाय जोंनि बर' हारिनि एक्ट्रेसफ्रा गावनि मोजां मोननाय हौवाखौ गावनि इउटुब चेनेलाव लाबोनानै बबेयावबा पार्टि जानायनि बबेयावबा बेरायनायनि बेफोरबायदि भिडिअ लाबोबाय थादों बिथांमोनानो दिनै पाब्लिक प्लेसाव मोनसे सासपेक्ट खालामजानाय जागासिनो दङ। नोंथांमोना जेब्लासिम बेफोरबायदि भिडिअ लाबोदों अब्लानिफ्रायनो नोंथांमोनखौ जोंनि रायजो राजाफ्रा गोबां स्टाडि खालामनानै नायगासिनो दङ। दा बिनिखायनो सासे बर' हारिनि एक्ट्रेस जाबायब्ला सासे बर' हारिनि महरगिरि हिसाबै नोङो रायजोनि गेजेराव माबायदि बिबुंथि बा माबायदि दिन्थिलांनांगौ बेखौसो नों स्टाडि खालाम मोजाङै। आंनिफ्राय आं खावलायो। गावनि बयफ्रेन्डखौ लानानै बबेयावबा बेरायहैनाय बबेयावबा माबा जाहैनाय बबेयावबा पार्टि खालामनाय बेफोरबायदिजों नोंथांमोना फिउचार जेनेरेसनखौ बा हारियाव जेबो साजेस्ट होनो हाया। आरोबाव बे मोनसे खोथा माखासे इउटुबारफ्रा साबस्क्राइब आरो भिउस मोननो थाखायल' माखासे नंखाय बाथ्रा बुंनानैबो होदों आरो माखासेफ्राबो जायहा भाइरेल जादोंमोन बिथांमोनाबो बुंदों माखासे बाथ्रायावहाय बा सोरबाया माने रियेलखौनो माने इडिटिं बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै नंखाय बाथ्रा बुंबाय थानानै माखासे गोरोन्थि खालामदों। आरोबाव माखासे इउटुबारफ्राबो गोबां गोरोन्थि खालामदों। बेफोरनिफ्राय माने गोरोन्थि हाबा मावनायनिफ्राय सांग्राङै था आं बेखौनो खावलायो। जोङो दायो नेक्स्ट कमेन्टखौ नायबावनि लोगोफोर। नेक्स्ट कमेन्टआव दङ जोंहा मनजित ब्रह्मआ बेबायदि कमेन्ट लिरनानै हरदों। ससियेल मिडियायाव भाइरेल भिडिअ लाबोनायखौ बन्द' खालामनांगौ। बांद्रायबाय बेबायदि ससियेल मिडियायाव भाइरेल भिडिअ लाबोनाया। नंगौ मनजित ब्रह्म नोंथांनि बुंनाय बाथ्राया थारैनो सैथो। जोङो दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव ससियेल मिडियायाव भाइरेल खालामना लानाय माने हारिनि मान सन्मान गासैखौबो थांहोजोबनाय बा गुबुन जाथिफोरजों मिनिजानायनि लामायाव बेयो थारैनो सैथो। दिनै सोरनिबा गाज्रि भिडिअ'आ सोरबा सासेया मोनबाय
जुदि नोंथाङा बे गाज्रि भिडिअखौहाय मोनबायब्ला नोङो नोंथांनि मबाइलावबो बे गाज्रि भिडिअखौ जायगा दाहो। आरोबाव नोङो शेयार खालामनायनिफ्राय गावखौ हमथा। बे बाथ्राखौ आं सिगांनि भिडिअआवबो बुंखांबोखाबाय। नोङो बेफोरनिफ्राय गावखौ थख' खालाम। जोङो सोरखौ भाइरेल खालामनाय जायो। भाइरेल खालामनानै ससियेल मिडियासिम मानो जोङो बेफोरबायदि गाज्रि भिडिअखौ सफैहोयो। दिनै गाव गावनिनो हारिनिनो गोबां मान सनमान थाङो। बे मान सनमान थांजाग्राफ्राबो सोर? नोंनिनो सोरबा बिदा बिनानाव जानाय बा फंबाय बिनानाव बिब' जानाय बेफोर सोमोन्दोनि। बिनिखायनो गाज्रि भिडिअ मोनबायब्ला बेखौ शेयार खालामनायनिफ्राय सांग्राङै था। आरोबाव गाज्रि भिडिअआ नोंनि मबाइलाव सफैयोब्ला नों बेखौ नोंनि मबाइलाव 1 मिनिटनि थाखायबो नों जायगा दाहो। बेखौनो आं खावलायो। जोङो बेफोरनिफ्राय सांग्रां था। अब्लानो जोंनि बर' हारिया आरोबाव जोंनि बर' सावथुन मुलुगनि मानसिफ्राबो गाज्रि गोरोन्थि दाय मावफ्लांदोंब्लाबो माने गुबुन हारिजों मिनिजानायनिफ्राय गोजानाव थानो हागोन। दानिया जोङो नेक्स्ट कमेन्टखौ नायबावनि। नेक्स्ट कमेन्टआव दङ जोंहा थरन बसुमतारी। थरन बसुमतारीया बेबायदि कमेन्ट लिरनानै हरदों। होमबालाय मानोथो भिडिअफोरालाय भाइरेल जाखो नङाबा? होनबा बे भिडिअआ सोरनि देखायनाया दाखालि बुजिनो हाला सोर सैथो सोर नंखाय। दिनै जोंनि हारिनि गेजेराव थरुन नोंथां गोबां साननांगौनि बाथ्रा फैबाय। माखासेया मा गोसो लानानै मा साननानै बेफोरबायदि गाज्रि भिडिअफोरखौ भाइरेल खालामो। मानि जाहोनाव जोङो बुजिनोनो हाला दिनै जोंनि बर' हारिनि माखासे मानसिफोरखौ सोर सैथो सोर नंखाय, सोरहा पजिटिभ खामानि मावो सोरहा नेगेटिभ खामानि मावो। दिनै पजिटिभ खामानि मावग्रायानो गाबोन नेगेटिभबो मावग्रा जाबाय। बेनिखायनो गोबां फोथायनो गोब्राबसै। गोबां साननांगौनि बाथ्रा जानानै फैबाय जोंनि हारिनि गेजेराव। जोङो नेक्स्ट कमेन्टआव नायनि। नेक्स्ट कमेन्टआव दङ जोंहा सन्जय बर'। सन्जय बर' बिथाङा बेबायदि कमेन्ट लिरनानै हरदों। आइ एम क'क्राझार बय। थाख्लायनि थेमायाव गोथौ साननो हानाय पाउडार गैया। बेफोरबायदि मानसिखौ सार होनो नामा? बोरमा साग्ला जिगाब बुन्था गयदा जादों बादि मोनदों बियो। गावनि सायाव जाम्बाया गेमस्रिनि खिबु सुग्रासो नामा बेलाय बुरबक साला। सन्जय बर' बिथाङा बेबायदि कमेन्टनि गेजेरजों रायहरदों आरोना। आङो बेखौ दहायनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ। जेम्स आदानि सायाव आङो बेखेवथि लाबोदोंमोन। बिनि सायावहाय खेंफोरथि लाबोनायावनो माने जेम्सखौहाय इनसाल्ट खालामनाय आरो धमखि होनाय बेनि बाथ्रा बुंनायनि सायावहाय नैबे सन्जय बर' बिथाङा बेबायदि बाथ्राखौ बुंहरबाय आरोना। थिगानो दङ। जायनि सापर्टार जायो जायनि सापर्टार जायो बेखौ मोजां नुयो। बे बाथ्रा आरोना। स' नोंथांमोना बयबो बुजिलायखागौ बयबो मिथिखागौ। आरोबाव जोंहा नेक्स्ट कमेन्टआव दङ कनक नार्जारी। कनक नार्जारी बिथाङा बेबायदि कमेन्ट लिरनानै हरदों। थाख्लायाबो गुन्दासो। नोंथांनि बे लिरनाय रावाव आङो मा बुंनो आंहा जेबो राव गैया। माने गाज्रि नोजोरजों नायोब्ला बा माखासे मानसिफोरनि बेकग्राउन्डखौहाय गाज्रि नोजोरजों नायोब्ला गाज्रि बाथ्राया खुगायाव फैखायो। मोजाङै नायोब्ला मोजां बाथ्राया खुगायाव फैयो। आरोबाव बिनि गेजेरजों जायनि बेकग्राउन्डखौ मिथिगौ बिथांमोननि सायावसो बेफोरबायदि सोदोबखौ बुंनो हानाय पावारा दङ। स' नोंथांनि कमेन्टनि सायाव आंहा बुंनो हानाय जेबो बाथ्रा गैलिया। बिदिनोसै आरो। दायो जोङो नेक्स्ट कमेन्टआव नायबावनि। नेक्स्ट कमेन्टआव जोंहा दङ सनालि नार्जारी। सनालि नार्जारी बियो बेबायदि कमेन्ट लिरनानै हरदों। दाथ' आदा जेम्सखौ एरख'बाय अब्ला मैया दाख्लि भाइरेल जानायफोरखौबोथ' एरख'नांगौ। सनालि नार्जारी नोंनि बे कमेन्टनि सायाव आंहा जेबो बुंनो हाया। बेखौ रायजो राजा आरो समाजासो मैया दाख्लैनि भाइरेल जानाय भिडिअखौ खेंफोरथि होगोन। बिथांमोनासो रायजो राजा आरो समाज दङ आरो बेनि सायाव जोंहा मोनसे बिसा दङ। बेखौहाय बिथांमोनासो समजों लोगोसे बेखेवथिखौ होगोन। बिथांमोननि सायावहाय एक्सनखौ लागोन। दा नोंनि बुंनाय बाथ्राया थारैनो सैथो। माने गुबुनाबो गोरोन्थिनि थाखाय एरख'जादोंब्ला जायहा गोरोन्थि बेफोरबायदिनो सेम कन्डिसनाव फैदों बिथांमोनखौथ' एरख'नांगौ। बेबो आंनि साननाय आरोना।
स' लोगोफोर आङो गोबां कमेन्टफोरखौ आं कभार खालामनो हायाखिसै दिनैनि भिडिअआवहाय इयुननि समाव आङो बेफोरबायदिनो कमेन्टनि भिडिअखौ लाबोबावगोन नोंथांमोना नेनानै था आरोबाव नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि कमेन्ट हरनो गोसो हर आङो बेखौ इयुननि समाव भिडिअ लाबोगोन भिडिअनि गेजेरजों खेंफोरथिखौ होगोन स' लोगोफोर आङो नोंथांमोननिसिम बे मोनसे फिसा रिकुवेस्ट खावलायो नोंथांमोना जुदि दिनैसो आंनि भिडिअ बा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला प्लिज अन्नानै आंनि बे खन्थाइ मुलुग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होनो दाबाव आरोबाव बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै हो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेटखौ मोनहैनो हानाय बायदि बेनि थाखाय आं नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय थाबाय